बढ़िया I'm so happy यार guys हेलो लोगोफोर गोजोन फुंबिलि नोंथांमोनखौ गोजोन मोनसे ब्लगाव बयखौबो बरायबाय जोंहा जादों दिनै 14 एप्रिल बैसागुनि संक्रान्ति आरो दिनै जोंहा बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय अखायानो नै नागारनो रोङा बिदिनो दिनैनि संक्रान्ति दिनाव मानसिफ्रा बिदिनो मोसौ थुखैयो गोखा गोखै जायो ओमफ्राय राइदिं दालाय लायनानै न' थुयो आरो ओमफ्राय दा जों बावखुंग्रि हाजोआवसो गाखोनो थांनो नागिरदोंमोन लोगोफोर ओमफ्राय अखायानो दाबो नागारा बे बावखुंग्रि फेस्टिभेला 12, 13 आरो 14 आवमोन आरो दिनै लास्ट जोंना 14 आव नै लोगोफोर जों दासो थांनो ओंखारबाय ओमफ्राय टाइमा जागासिनो 11ता जाबाय आरोना 11 AM बिदिनो अखाया बिराद खस्थ' होबाय नै एसे सान्दुं दुंदों बेखायनो दासो जों थांनो ओंखारबाय आरो नायलांबाय थादो अट'आबो फैगासिनो अट' लादों जों लोगोफोर जों सालथेमोनाव फैबाय दा सालथे जों बाहाय थाङो बावखुंग्रि नै जोंना दा अट'आ फैबाय ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय नै ओरै फैजोब्बाय आदैमोन सालथेमोन आदै अखाया बिराद खस्थ' होबायना लोगोफोर जों दा डाइरेक्ट बावखुंग्रियाव लोगो हमसै नायलांबाय थादो आदा मेहेरखौबो लोगो हमनो सानदों आं ओमफ्राय लोगो मोनगोन ना मोना नायलांबाय थादो आरोना जों मोनफैबायमोन ओमफ्राय नै ओरै ट्राफिकआ नायनो हागोन आदा बारियाव बारदोंमोन ओमफ्राय ट्राफिकखौ ओरै नायदो ओरैबायदि ट्राफिक बुंनो हाया माने आरोना लोगोफोर ट्राफिकआ ओरैबायदि ट्राफिक दा ट्राफिकखौ बारनानै लांगोन ओरैबायदि ट्राफिक गाज्रि आरोना ट्राफिकनि थाखायनो गारिखौ खुथ'गारबाय जों दा थाबायलांगासिनोसो हाजो दा थाबाय बिदिनो 3 घन्टा ट्राफिकआव थाबाय ओमफ्राय थाबायनानै गासै 3 घन्टा जाबाय आरो दा मेन गेट मोनसै दा नायलांबाय थादो आरो लोगोफोर नै गाखो फैजोब्बाय आरोना गोबां मानसि दानसै आरो मा होनो लोगोफोर जों फैग्रोमोना दा माबा थाबायनो अखासो हाबाय दा नै ओरै आदै सानैया साथा बरनगासिनो थाब बरन थाब खें साथाया बावनो दं आंनाबो थाब खें थाब खें गोगोम मानसि आरो लाख मानसि लोगोफोर ओरैबायदि अखा हादोंबाबो गोबां मानसि दं दाबो साथाया मबाइला सिबाथाय सेस ओरै दखानफ्रा खस्थ' जासिगोन ओरै लोगोफोर अखा हाना होबायना दा लोगोफोर दा नै जों मेन गेटखौ मोनबाय आरोना मेन गेटआव नै मेन गेटआ नायदो नैबेनो मानसिफ्रा अखायाव खस्थ' मोनगासिनो दा मेन गेटआ नैबेनो आरो लोगोफोर ओमफ्राय जों दा सिगाङाव हाबलांसै मा जादों देखायलांसै आरो अखायाबो दं हानानै होबाय गोबांनो गनदानो हाबाय थाखादों फुंनिफ्रायनो लागावबाय साथाजोब बयनाव साथाजोब बांसिनानो आरो अखाया बिराद जोंबाय गैला खानानै थादों बिदिखा एक्टर नुदों एक्टर नैबे आरो जोंना मुसुखा खाम्बा बड'नि ट्रेडिसनेलनि साथा की साथा सिखादों लोगोफोर अखा हागोन होननानै मानो होनोबा फुङाव जाबायदि सारि गादोंना जोंनि गामियाव बेखायनो आं साथा लाबोखादों आंनाबो
रुको एक सेकंड यार रुको ओए मेरा दोस्त ओए यार ओए मेरा दोस्त आपको कैसा लगा बढ़िया बढ़िया कैसा लगा I'm so कैसा लगा बढ़िया बढ़िया I'm so happy यार guys Ôi bị bột ya cứ trâu lại ya Bibos ko lang moonmer, birawat si moonmer na lang moonmer. Ball by day. Siya umane be share ka man na figo na moonmer. Lang moonmer siya mere birawat man share uka bahan na ba mo bela be. Mujan mujan ba kayang na be bina re adi dong. Dari gubang man chido dong are. Are na na. Da khaya si nagar ba re lu ko rai. Da jing ka khun munasai hajo da jing muwa. Re jing da bina. Da dos ta ka be. Si inju khalam osam re stage program ado jukuna ma ko na dai. Ending musim menarik, masa ini sih. Oh, lower video ko mujang mulai like kalam ada channel aku dah masih subscribe kalam. Amrai, kubang match tu ngaruh. Kau ni tak kaya berat disturb sampai jinai. Semoga kan sandung man, amrai traffic ni berat disturb. Traffic ni kan aku masih. So next time aku akan ada dek lagi tu dia. Lihat siapa yang kau tak kaya. Uri baju jauh sedang kami yang ujung kaya dan dia ada. So bau kau ni dah secari baik kubang ni. Ni maaf pun sandung nang. Ang lại má mùng mồng như chúng ta phải dùng sự lực mình bay không có hàng này chào ai xem chúng ta nó đặt chết rồi. Oh, masih lagu bernai nak kan? गाखोजेननाय जाबाय बावखुंग्रि हाजोआव. आच्छा जागे. La. Oh, bener. जों दा नियमनि एसे गाखोनो फैबाय आरो ससे हाजोआव बावखुंग्रि हाजोआव. ओरै दंजोबो आरो जों गासै माखासेखौ लोगो मोनासै सालथेमोनखौ. बय गोमाखै दा सालथेमोनखौ नुबाय आरो ना. मा फैबाय. Oh, naik dia kau nenja nau. Oh, slip umai. Wah, lu berdengkai, sose kaku umai hasil.
ओमफ्राय बिदिनो दा दसे थानानै जों थांसै आरो ओमफ्राय भिडिअखौ बेसेबां फोजोबसै लोगोफोर थ' मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो ओमफ्राय दा ओंखारलांसै आरो जों दसे थानानै दसे जिरायथ'दोंमोन नै बावनो गैया दैबो गैया दैयाबो जोब्बाय एसेल'सैमोन नै बिसिम ओमफ्राय दा लास्ट सिनेमेटिक्सजोंनो फोजोबसै बे ब्लगखौ ना मा होनो लोगोफोर थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन जोंना बैसागुआव ना मा होनो बैसागुआव लोगो मोनगोन औ बैसागुआव आं फैगोन फैगोन नैबे आं मोसानायखौ नायबानो जाबाय बेसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर